Bye bye. Buat siang nanda Tuh logoफोर मोनफैबाय आरोना बिसोरखौ दोननो फैनाया थ' तालि टपलाया बिसिना गोबां जानानै दङ बेवहाय आंनियावनो नांगोन ना Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनाय बावहरबाय लोगोफोर ओमफ्राय दायो नै फुंनि 6टा जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो माने रेडि जाबाय ओमफ्राय नाखि वेडिं फट' रेडि मानो होनोबा जोङो न'आव थांनाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसाजो सिखारखांनानै ओमफ्राय दायो थांनाय समाव ओंखारहोना लांसिगोन आरोना मामि सिखार मामि न'आव थांसै दुलुकु दुकुलु गगा मोननायानो हामबायसा सिखारदो दे ओइ रेडि मा मामि बाप्पारे रेडि मा बुम बुम थांसै टिट बेलथाय बबायसै थाङा मोना टिट थांसै दे मामि टिट नै ना Chana manse ready जाबाय थांसै ने न' थांगोन ने जाया मबाइलखौ जाया Bye bye. Bye bye. Papa. Mami, mau थांगोन सेलां निबो ना रेडि बाय लोगोफोर दायो जोङो ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय जोङो थांगोन उदालगुरि नावगामायावहाय न'आव ओमफ्राय बिथांमोनाबो न' थांसिगोन मोनहैसिगोन ओमफ्राय नै फिसाजो बिमादैफोरदो लास्ट ओमफ्राय नोंगुमाया नै खैसिब गगा मोननायखाय गामनाखै दे दारि सारि खानाय सानाय लावला जोब्बाय गोसोस्रां बिबनाफोराबो थांसिगोन नालाय माने एनि टाइम सुकुबायानो थानांगौ दायो लांदां पुरा फुङावनो फैबाय नालाय ओंखाय लांदां ओमफ्राय जोङो दा माखै थांगोन जोङो दा ओरैबा जोङो माबा जाना थाङोमोन फाग्ला दैमा हरै तामुलपुर ओंखारहैयोमोन आरो धुमधुमा जानानै सर्टकाटमोन ओमफ्राय बिसोर आदैमोनखौ माने स्टेशनाव लागि दोनना फैखानोसै ओमफ्राय हरै रङिया स्टेशनाव दोनहैगोन आरो रङियानिफ्राय बेनिफ्राय जोङो तामुलपुर ओंखारहैनोसै बेनिफ्राय बे नावकाटा लाइनखौनो हमहैफिननोसै आरोना जोङो गरायसर जानानै थांला बायहाटा जानानै थांला बहुत गोजान जायो थ' नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ माबायदि जायो
थ' लोगोफोर मोनफैबाय आरोना बिसोरखौ दोननो फैनाया थ' तालि टपलाया बिसोरना गोबां जानानै दङ बेवहाय आं दिहुननांगोन ना बै मोनसेया नोंसानि बैयो बै बे अ नोंसोर थांबानो जाबाय टिकेट दाननायखौथ' मिथियो ओमफ्राय माबाखौ नायनानै माबादो दे बेगायनो दे हेनसेक मोजाङै मोजां सहैथोंसै आगै लोगो मोनगोन दे कृपा मोजाङै थांदो माबा बारा आमी दे बाय बाय थांबा थां मोजाङै थां दे हे फुलानो गैला मामिना हुब्लेनानै दा लोगोफोर आगैमोनाथ' बेयाव ट्रेन नेनांसिगोन आरोना ओमफ्राय जों थांबाय थानोसै ओमफ्राय थांबाय थानो भिडिअ लाबाय थाना लोगोफोर मोनहैनानै आं भिडिअ लासिगोन ओमफ्राय मामिसो माने भिडिअ लानो एसे उसुबिदा नालाय ओमफ्राय मोनहैनासो भिडिअ लाखासिगोन ना लोगोफोर नायलांबाय थादों थ' दायो लोगोफोर जोंहा न' मोनफैबाय आरोना नै जोंनि न'नि हाखरा बेसेबा हाग्रा आरो मा जाथिथि जाना दंलै नोंलाय मा जाथिथि जाना दङ खानायफोरा लावजोबबाय नोंनिसाय मोजां जाबायलै खानाया मामि ओइ सेंग्रा जानाया बा मिथिखादो गारि फैनायखाय हाय पेट्रलि हाखरा बेनो लोगोफोर जोंहानि बेनिफ्राय गामियाव अन्थाइ गारबाय माथो मानसियालाय मा खालामनायलै सेंकु हाय कि खबर गोबावनि उनाव फैनायखाय बिथाङा बिराद सोंदों आरोना नामा जाहैबाय सेंकु हाय मामि दखलि सासे आरो नै खानायफोरा मा स्र स्र जाबाय दखनलै खानाय मानि इमान स्र स्र गन्थङाव उथिबाय निजानिया गन्थङा बोरसिं लांदों मोजां नोंनि खबराहाय बेनो जोंहानि बायला जिल्ला देराया ओमफ्राय नै अखा हानाया बादि माला खाजोब्बाय बिथाङा मिस्ट्रि सेंकु जागोन र' जागोन बारा आं खाथि खाथिखौ लुगैया दे गोजान गोजान था मामि सोनामायोलै बे खाथि खाथि थांगोन दा बेयो खेबनै आरोना बे काराव सिगाङाव उन्दुना थानानै नुवा नायफ्लाङा हेख्रेम जाबाय खेबनै हेख्रेम जादों बियो खेबसे लामायाव खेबसे बेथिंगालाय गारि दोनग्रामोन आरोना बेयाव खेबसे ओमफ्राय थै ओंखारदो खुगाथि मालाय थै ओंखारदो अब्लाबो बिथाङा थांनानै थाबाय दा सेंकु जोबोद मोजां न'आव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय सासेया गेलेनो हमबाय अबस्था गैया आं नांथ'ला दोनथ'नोसै जाबाय लोगोफोर उनाव लोगो बेखौ हामथो होननानै प्ले खालामबाबो जेबो मुलाम्फा गैया लोगोफोर मुलिखौनो जाखाया मामि बाय बाय होनदो बाय बाय